दंगो जों जातिनि बागै जान जुखिम रुबै जों जेलाव हाबै थैयै जों दिनैबो खस्थ' खालाय सामोन खालाय दंगो ओ जागायाव निजिनि पार्सनेलनि बागै केवल राजनीतिक फायदानि बागै केवल रां फैसानि बागै केवल जाति दुश्मननि बागै रकेन देब्रमानो अमा हाके जुदि दम किरि दंखांखांखाय आं युथ IPFT नि एडभाइजरी चेयरमैन नंगै आंबो कयनाय जे कुनो बाहाय एलाकाओ जुदि हाबै दंखांखाय जों बनो रमै कारिनाय ताई बो मानजाखाय बिनि साजाबो तामुंनो बो खुद साइमांलाक जों ताबुक कयनामो चुंगो जारा नुकनाय खानानाय बररकनो कुनो एलाकाओ अबाहाय जुदि केवल सिलायतै गुरि जाक नों जेसक सिलाय कटर फांतों सिलाय सिगन फांतों नोंआबो बायचुंनो सिग्रिमाया जों सारा त्रिपुरा राज्यनि जों त्रिपुरा सारक जों युथ IPFT पार्टीनि साखा संगठन जों नरंनो सानाय जों जातिनि बागै जों जान जुखिम रै संग्राम खालाय दंगो नों हाइपेटवा बाक्टवा सिलायतै हरक गुरिनाय बुमखां थुबै नों खानायनि दै नों अमा हाय हिमिया ताइबो क्राक क्राक नंनो जों चेटबनिरु एलाकाओ जदि न केबो अबा हायके साजाक दंखांखाय नरक जोंनो सादै जों बरनो रमनाय ताई आबा हाय कुनो एलाकाओ जारा केबो साजाकै दंखांखाय नरबो जोंनो इनफरमेशन दै जों बरंनो बमा हायके जों साजारो नराबो खानायनि दै दिनै म खुमलुं एलाका लंथुं जे कुनो एलाकाओ म हायके जदि न एकटा सिक्रि मकर धमकी अबा हायके जदि न फनु खांखांखांखाय नरक आ बरंनो रम नारक दै जोंनो हाबलि खालाय दै जों बरंनो नांनाय अमसुक जरतनो हामबाय।